Say Amen. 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 Hallelujah. Amen. Praise the Lord. Yeah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Master. Good job. नोंनि खोमायाव माबे बेसे गोबावनिफ्राय बिदि जायामोन बेसे गोबावनिफ्राय गोबावसिममोन ओमफ्राय दा गोबावसिम माने बे खय बोसोरसिम हो बोसोरनैसो बोसोरनै द' बोसोरसिम दा खोनानो मोनबाय Praise the Lord. Hallelujah. खोनाबाय ना बुंदों? Last one. बोसोरनैमोन बै जोबथानाया बुंदों. What is your name? मा? क्या नाम है? Mike. Amos. Give Mike. क्या नाम है? Amos. Okay. कितना साल से पहला था? बेसे गोबावनिफ्राय बेंगा जाना थायामोन? जेब्ला स्कुल फरायफुदोंमोन बे समाव आङो लोमजानानैहाय मेडिसिन होनानै आङो बे समनिफ्रायनो आङो मा मोजां What is it? जब से वो स्कूल में था उसी समय से जो दवाई दिया था खाना उसी समय से अक्सर से नहीं सुनते अभी कैसा लगा? एसे मोजां मोनदों What's your name? अभी सुन बयखौबो बुंहरदो बयनिबो सिगाङाव मोजां मोनबायबा खोनाबायबा बुंहरदो आङो एसे मोजां मोनबाय दा Hello, louder. आङो एसे मोजां मोनबाय खोनाबाय एक बार ताली बजाइए, come on. Praise the Lord. Praise the Lord, hallelujah. Praise the Lord. आपका कौन सा खराब था? नोंना बबे खोमाया गाज्रिमोन आगदाजों ना बेसे गोबावसो जाखो बोसोरनै गोबाव जाबाय दा सिगाङाव आं प्रेसारावहाय गोग्लैदोंमोन प्रेसाराव गोग्लैनायनिफ्राय आंखौ हस्पिटालाव लांनाय जादों बेनिफ्राय हस्पिटालाव लांनानै प्रेसारा मोजां जादों बेनिफ्राय बे मुलि जानायनि जाहोनावहाय आंनि खोमा बेंगा जादों नामा सानदोंमोन आगदानिया दिनैहाय आं एसे मोजांसिन मोनबाय खोनानो मोनबाय जो प्रेशर हो गया था वो हाई प्रेशर उसी समय दवाई खाया था उसी दिन से उसका जो गायनी जो खान वो बहरा हो गया था अभी अच्छा हुआ एक बार ताली बजाइए, come on. हालेलुया Praise the Lord. देखो अब इसको बात Hallelujah. हालेलुया Now you have seen, you have witnessed. दा नोंथांमोना नुनो मोनबाय आरो साखि मोनबाय